खन्थाइनि मुं नोंनि रादाय। खन्थाइखौ लिरदों बिथां रबर्ट बसुमतारी। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। गोसोआव दंना सना बै समनि सावगारिखौ जों सानैजों दैसा सेराव आखाइजों खर'आव दांनानै रादाय लानायखौ। थारैनो नों बावबाय जानांगौ, बेनिखायनो नों आंखौ एरा एरा सैया सुखुवा खालामसै। आंहा माबाफोर गोरोन्थिसो जाबाय नामा? नों आंखौ नुब्लानो गोजानथिं थाङो, आंनि जानगाराव थासै। बारलांनाय समफोरखौ गोसोखांना सानसै आंथ' जेबो गोरोन्थि खालामाखै। अब्ला नों बावगारबाय जानांगौ नोंनि बै समनि दैसा सेराव रादाय लानायखौ। आखाइजों खर'आव दांनानै नोंनो आंनि जिउ, नोंखौ मोनाब्ला थैगोन होननानै लानाय रादायखौ। थारैनो नों बावबाय जानो हागौ, बेनिखायनो नों आंनि जानगाराव थासै। नाथाय आं एसेबां अन्थाइ बिखा नङा सना। आं बावाखै सना बै समनि रादाय लानायखौ। आं नोंखौ बावनो हानायबो नङा सना। गोजोन्थों, एसेनोसै।